छत्तीसगढ़ के सक्ती जिले में सर्व सनातन हिंदू पंचायत का आयोजन। इस दौरान दूसरा धर्म अपना चुके 265 परिवार के करीब हजारों लोगों ने घर वापसी की। बासायगिरिफोरबो जिसु ख्रिस्टनि मुङै साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ खुलुमहरदों आरो लोगोसेयैनो फिन दिनैनि भिडिअनि गेजेरजों बरायदों। अनजाग्रा प्रियफोर, दिनै नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जि रादाबखौ खोनायोब्ला नुयोब्ला नोंथांमोना गोबां सोमोनांगोन आरो थारैनो गोसोआव गोबां सोंलुफोरा जाखांगोन। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै आङो थारैनो नोंथांमोननो बेबायदि रादाब लानानै फैदों जि रादाबखौ नुयोब्ला खोनायोब्ला नोंथांमोननि गोसोआव गोबां सोंलुआसो जाखांगोन जे थारैनो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय व्यक्तिमोन ना, थारैनो बिथांमोना ख्रिस्टियान मारमोन ना होननानै नोंथांमोननि गोसोआव सोंलु जागोन। अनजाग्रा प्रियफोर, येस नंगौ, नोंथांमोननो लागै बेबायदि रादाबखौ लाबोदों जि रादाबा सोमावग्लुंगोन। अनजाग्रा प्रियफोर, छत्तीसगढ़नि 36 जिल्लानि 700निबो गोबां मानसिफ्रा ख्रिस्टियान धोरोमनिफ्राय हिन्दु धोरोम जाफिनबाय। येस प्रियफोर, बेबायदि रादाबखौ नोंथांमोननो लानानै फैदों। रादाबनि भिडिअ क्लिपखौ दिन्थिनायनि सिगाङावनो खावलायनो हास्थायदों सोरबा जुदि आंनि चेनेलाव गोदान फैदोंब्ला दासिमबो जुदि साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लोगोसेनो मोनसे लाइक होनानै गालांदो आरो लोगोसे सानोब्ला बे भिडिअखौ गुबुनाबो मोनथिथों होननानै नोंथांमोना बेखौ शेयार खालामनानै होदो। अनजाग्रा प्रियफोर, गोबां बाथ्राफोर दङ, बे बाथ्राफोरखौ आङो उनाव बुंहैसिगोन, नाथाय बाथ्राखौ बुंनायनि सिगाङावनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नायग्रोनानै लादो आरो बिनिफ्राय मा सोलोंनो हायो सोलोंनानै लादो आरो नोंथांनि साइकोलजिया मा बुङो बेखौ नोंथांमोना गावनोबो स्टाडि खालामनानै लागोन। दे अब्ला प्रियफोर, नोंथांमोननो जिखौ दिन्थिनो होननानै आङो भिडिअखौ लानानै फैदों बे भिडिअ क्लिपखौ प्ले खालामनोसै, नोंथांमोना मोजाङै नायदो। छत्तीसगढ़ के सक्ती जिले में सर्व सनातन हिंदू पंचायत का आयोजन हुआ। इस दौरान दूसरा धर्म अपना चुके 265 परिवार के करीब हजारों लोगों ने घर वापसी की। तस्वीरें छत्तीसगढ़ सक्ती जिले की हैं। मंत्रोच्चारण के साथ महिलाओं और बच्चों के पैर धोए जा रहे हैं। दरअसल हिंदू संगठन की ओर से धर्म पंचायत का आयोजन किया गया था। इस दौरान सक्ती जिले के नंदेली भांटा ग्राउंड सर्व सनातन हिंदू पंचायत की ओर से कराए गए कार्यक्रम में 250 से ज्यादा परिवारों की घर वापसी कराई गई। इस दौरान करीब 1000 से लोगों का पग प्रक्षालन कर घर वापसी कराई गई। यहाँ पर नंदेली भांटा में विराट हिंदू सम्मेलन का आयोजन किया गया था, जिसमें 700 से ऊपर परिवार के सदस्यों ने घर वापसी की है। कार्यक्रम में पहले हवन पूजन हुआ, इसके बाद सभी लोगों को पैर धोकर घर वापसी कराई गई। इस दौरान सर्व सनातन हिंदू पंचायत सम्मेलन का भी आयोजन हुआ। सर्व सनातन हिंदू पंचायत सम्मेलन में हजारों की संख्या में लोग जुटे। आप सभी ने आशीर्वचन के रूप में हमें थारैनो नोंथांमोना भिडिअ क्लिपखौ नुबाय आरो भिडिअ क्लिपखौ नुनाय लोगो लोगोनो हयथ' नोंथांमोननि गोसोआव गोबां सोंलुफोरा जाखांदों। बे सोंलुफोरा जानो हागौ थारैनो बिथांमोना ख्रिस्टियान मारमोन ना, थारैनो बिथांमोना जिसु ख्रिस्टखौ नाजावनाय सुबुं मारमोन ना, थारैनो बिथांमोना सैथो फोथायारि मारमोन ना होननानै नोंथांमोननि गोसोआव गोबां सोंलुफोरा फैगोन। येस, बे फैथावना सोंलुखा जे एसेबां सुबुंफोरा, जाय सुबुंफोरा गावखौ फोथायारि, ख्रिस्टियान फोथायारि, जिसु ख्रिस्टनि फोथायारि, जिसु ख्रिस्टखौ फोथायग्रा, जिसु ख्रिस्टखौ नाजावबाय होननानै जाय व्यक्तिया सैथो गोसोजों जिसु ख्रिस्टखौ नुदों, बै व्यक्तिफोरा माब्लाबाबो सैथोनिफ्राय असैथोआव थांफिननो हाया। आरो बे बाथ्राया सैथो, बे बाथ्राया नंगौ, मानोना जोङो जारिमिनाव नुदों। अनजाग्रा प्रियफोर, बाइबेलाव जोङो नुनो मोनदों जेब्ला पौला जिसु ख्रिस्टखौ मोनाखैमोन, पौला गोबां मानसिफोरखौ तारना होदोंमोन आरो बै तारना होजानाय व्यक्तिफोरा थैनोबो राजि दङमोन। जेरैहाय स्टेफाना जिसु ख्रिस्टनि खामानि मावनो थाखाय माब्लाबाबो मेंग्लियाखै, उनफिनाखै। स्टेफानखौ मानसिफोरा अन्थाइजों खुबैथारदों, नाथाय स्टेफाना माब्लाबाबो गिदिंनानै थांफिनाखिसै। आरो बुहुमाव गोबां बेबायदि जारिमिनफोर दङ जेरावहाय गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा तारना मोनदों, गोबां ख्रिस्टियान सुबुंफोरा गिदिंफिनैनि थाखाय थैनो गोनां जादों, सिथार जादों। नाथाय जोङो जि छत्तीसगढ़नि 36 जिल्लानि जि बाथ्राखौ खोनादों रादाबाव, जे गोबां व्यक्तिफोरा, हाजारनिबो गोबांफोरा, 700निबो गोबां न'खरनि सुबुंफोरा जिसु ख्रिस्टखौ नागारनानै, ख्रिस्टियान धोरोमखौ नागारनानै हिन्दु धोरोम जाबाय होननानै रादाबाव बुंदों। दा बाथ्राया जाहैबाय, थारैनो बे रादाबनि बाथ्राया नंगौना नङा, जों बेखौ थारैनो फोथायजोबनो हागौ ने? ख्रिस्टनि थैजों बायख'जानाय अनजाग्रा प्रियफोर, गोबांफोरा बुंनो हागौ जिहेतु रादाबावनो बुंदोंब्ला बियो सैथोबो जागोन होननानै, आरो गोबाङा बुंनो हागौ सैथो नङा होननानै। रादाबा सैथो जाथों असैथो जाथों आं बे बाथ्राखौ बुंनो नागिराखै, नाथाय जेब्ला आङो बे भिडिअखौ नुबाय आंनि गोसोआव
मोनसे बाथ्राया लोगो लोगोनो थोंजोङैनो आंनि गोसोआव फैनायसै जिसु ख्रीष्टआ खोथा बुंनायसै बे खोथा बुंनाय बाथ्राखौसो नोंथांमोननो आङो शेयार खालामनो हास्थायदों बे भिडिअनि गेजेरजों आङो जिखौ आशीर्बाद मोनबाय बिखौ नोंथांमोननो शेयार खालामनो हास्थायबाय बेनो जाबाय माथाइनि 24 बालाब 10 सिरि बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन अनजाग्रा प्रियफोर जेब्ला आङो बे रादाबखौ नुबाय आंनि गोसोआव लोगो लोगोनो इमिडिएटलि माथाइनि 24 बालाब 10 सिरिनि बे बाथ्राया गोसोआव खोथा बुंबाय बे समाव गोबाङानो फोथायनाय गैयि जागोन बे बाथ्राया बबेनि बाथ्रामोन बे बाथ्रायानो जाहैबाय जेब्ला जिसु ख्रीष्टआ नैथि बारनि थाखाय बुहुमाव फैफिनगोन नोंखौ आंखौ लांनो थाखाय जोमैयाव सफैगोन बैनि सिगां बै समनि सिगां जिसु ख्रीष्ट फैनायनि सिगाङाव बेबायदि जाथाय जागोन जेरावहाय गोबां जिसु ख्रीष्टखौ फोथायखानाय सुबुंफोरा फोथायनाय गैयि जालांगोन यस जेरावहाय दिनै जोङो रादाबाव मोननो हादों नंगौ अनजाग्रा प्रियफोर रादाबाव गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बानायनानै माखासे मस्लाफोरखौ होनानै हयथ' बिथांमोना बानायनो हागौ जेरावहाय 10 जन जादोंब्ला बेखौनो रोजा बुंनोबो हागौ जेरावहाय हयथ' जबरदस्ति धोन दौलतफोर होनानै गोसो सोलायहोदोंबो जानो हागौ गोबाङाव जिउनि रैखाथि गैयै खालामहोनानै सोलायहोनो हागौ जेरावहाय धुमकि दाबि होनानै सोलायहोनोबो हागौ जबरदस्तियै बे जानोबो हागौ नाथाय इसोरनि बोसोना मा बुंदों अनजाग्रा प्रियफोर जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरा थारैनो फोथायनाय गैयि जालांगोन जिसु ख्रीष्टनि सायाव फोथायनाय गैयि जानानै बिसोरो गोमालांगोन दिनै बुहुमाव गोबां जायगायाव बेबायदि सोलिगासिनो दङ दिनै जोंनि भारताव सोलिगासिनो दङ बुहुमनि दाब दाब जायगाफोराव बेबायदिनो जागासिनो दङ जि ओनसोलाव मुस्लिम ओनसोल बै ओनसोलफोरावबो जागासिनो दा दिनै अब्ला बे रादाबखौ मोननायनि गेजेरजों 700निबो गोबां नखरनि व्यक्तिफोरा हाजारजन सुबुंफोरा जुदि हिन्दु धोरोमाव थांफिनदोंब्ला जोङो मा होननानै बुंगोन मा होननानै साननानै लानो हाथावगौ अनजाग्रा प्रियफोर बाइबेला जोंखौ बेखौ रोखा खालामदों बेबायदि जाथायखौ रोखा खालामदों जेरावहाय जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरा फोथायनायनिफ्राय खमिलांगोन फोथायनायनिफ्राय गोजान जालांगोन जिसु ख्रीष्टनि सायाव जि फोथायनाय दङमोन बै फोथायनाया गैयै जालांगोन आरो बेयावखायनो मानसिफोरा दिनै गोबां मानसिफोरा बेबायदि उनफिनलांनो हादों जायफोरा सैथो इसोरखौ मोनबायमोन सैथो जिसु ख्रीष्टखौ सिनाय मोनबायमोन सैथो इसोरखौ सिनाय मोननानैबो असैथोआव ओंखारलांदों बे जाहैबाय जोबनाय बोथोरनि मोनसे नेरसोन दिनै जोङो रिसेन्टलि मैया दाखालिसो जोङो बांग्रिं मावनायनि बाथ्रा खोनादों आरो बे बांग्रिंआव तिब्बताव बांग्रिं जादों नेपालाव बांग्रिं जादों जोंनि भारतनिबो माखासे जायगाफोराव अनुभब मोन्दांथि मोनदों होननानै बुंदों आरो बे बांग्रिंआव गोबां दासिम 100निबो गोबां थैबाय बेफोर मानो जागासिनो दङ अनजाग्रा प्रियफोर बेफोर जाहैबाय जोबनाय बोथोरनि नेरसोनफोर दा जों जि रादाबखौ मोनगासिनो दङ मिडियाफोरनि गेजेरजों दिनै बे रादाबफोराबो दिनै जोंखौ फोरमायदों मोनथिहोदों जे जिसु ख्रीष्टनि जोबनाय दिनफोरा सफैगासिनो दङ जिसु ख्रीष्टनि फैफिनगोन समा खाथिनिख्रुइ खाथि जागासिनो दङ दा बेयावखायनो गोबां रोखोमनि सिनफोरखौ जोङो नुनो मोनगासिनो दङ बेसेखिनियावनो अनजाग्रा प्रियफोर मोनसे सोंलु लानानै फैनो नागिरदों जि इसोरा बुंनानै दोनखानाय जिसु ख्रीष्टआ बुंनानै दोनखानाय जोबनाय बोथोर फारसे मानसिफोरनि फोथायनाया खमिलांगोन एबा गैयै जालांगोन होननानै बुंनाय बाथ्रा अब्ला बे बाथ्रायाव नोंथाङाबो गैयाथ' आंबो गैयाथ' जों बे मोनसे सोंलुखौ खालामनांगोन मानोना जोबनाय बोथोर फारसे जोङो दङ जिसु ख्रीष्टनि फैफिनगोन साना खाथिनिख्रुइ खाथि जाबोगासिनो दङ दा बेयावखाय जिसु ख्रीष्टनि बुंनानै दोनखानाय भबिष्यतबाणी होनानै दोनखानायाव जोंबो गोग्लैनानै थायाखैथ' जोंबो फोथायनायनिफ्राय उनफिनलांनाय नङाथ' जों गाव गावखौनो सोंलु खालामनांगोन अनजाग्रा प्रियफोर मानोना समानो बेबायदि जाबोदों जों जेन फोथायनायनिफ्राय उनफिनलाङा बेनि थाखाय अनजाग्रा प्रियफोर जोङो सिरि मोननानै थानो नांगोन सानफ्रोमबो पार्सनेल प्रेयार खालामनाय इसोरजों लोगोसे नांथाबनानै थानाय इसोरनि बोसोनखौ देहेन खालामनाय खौसेथियै गिर्जा जिरायनाय खौसेथियै थानाय मण्डलीजों लोगोसे जै मै थानाय जों बेफोर गासै खामानिखौ सिरि मोननानै मावबाय थानांगोन अब्लानासो जोङो फोथायनायनिफ्राय उनफिननाय नङा समा खाथिसै मुगाया खाथिसै बोथोरा खाथि जाथारबाय अनजाग्रा प्रियफोर दा बेयावखाय जोंबो सिरि मोननाया गोबांनिख्रुइ गोबां जानांसिगोन आरज खालामनाया गोबां जानांगौ इसोरनियाव फोथायनाया गोबां जानांगौ बाइबेल देहेन खालामनाया गोबां जानांगौ खौसेथियै इसोरखौ खुलुमनाया गोबां जानांगौ
खौसेथियै बिजों बि दुंज्लाय होनाया गोबांनिख्रुइ गोबां जानांगौ। अनजाग्रा प्रियफोर, दिनैनि बे रादाबा जोंखौ बेखौ गोसोखांहोदों मानोना 700निबो गोबां नखर आरो नखरनि गोबां सदस्य मेम्बार्सफोरा जिसु ख्रिस्टखौ नागारनानै गुबुन धोरोमाव थांबाय। अनजाग्रा प्रियफोर, बे जोबनाय बोथोर, दा बेवहाय जों सिरि मोननानै थानि। दे अब्ला प्रियफोर, बे रादाबा दिनै जोंखौ बेखौ गोसोखांहोदों माथाइनि 24 बालाब 10 सिरिनि बाथ्राखौ। दे अब्ला दिनैनि भिडिअखौ बेसेयावनो दोनथ'नोसै। इयुननि समाव मोनसे गोदान रादाब, मोनसे गोदान मेसेज लानानै फैफिनबावसिगोन। दिनैनि थाखाय बेसेनोसै। प्रेज द लर्ड, हालेलुया, जय मसीह, थेंक इउ।